गथ'फोरखौ गगा मोनबाला फस रोदा ओमफ्रायो फस बेदर ओमफ्राय सामब्राम गुफुर माला सुनानै गानहोनांगौ होननानै सोरबा बुङो आरो आंबो गानखांबाय गाननायालाय ओमफ्राय जिरिसनाखौबो गानहोखांबाय न'आव थानायावहाय ओमफ्राय दाबो गानहोनो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौनो हानानै सुनो नागिरदों नै फस बेदर जि गोलावखा सामब्राम गुफुर मा थांनो नागिरदों जारौमोनालाय अबेहाय थांनो नागिरदों जारौमोन लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दिन्थिफुंथाय इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय न' जिरिसना न' मामा सनामाइनाव दिनैनि भिडिअआवहाय दङ दायो आरो बर्तमान दा दसे जिरिसना आं ओमफ्राय जाहा मुथु जों साथामजों दङ आरो जाहा जिरिसनाया गगा मोनदोंमोन नालाय ओमफ्राय मुलि दौबाबो खाथियाखै आरो जनडिस जादों ना मादों होननानै एसे जनडिस जानो लांनो नागिरदों आंबो बिदिनो मोनाफोराव लोमजाबाथाय जनडिस जाखायो नालाय ओमफ्राय दा बिमानिनो लादो खोमा जिरिसनायाबो आंनिनो फिसा जाबाय नालाय ओमफ्राय जनडिसफोर जादों ना मादों ना जारिहैनोसै आरो ओंखारनांगौफ्रा मिन्थिया बेयो जोनोमनिफ्राय खनसेबो जनडिस जाफेराखै ओमफ्राय एबार जाना नायनोसै आरो बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांगोन ओमफ्राय दा दिनै शिब फुजाबो नालाय बै जोंनि सेन्टारावनो फुजा जागोन दिनै ओमफ्राय बे जिरिसनानि नामावहाय एसे फुजा होनो नागिरदों आरो ओरैनो फिथाइ सामथाइ बायदिसिना प्रसादफोर लानानै फैदों बेफोरखौबो फिसा फिसा ब्लग बानायलांगोन आरो दिनै ओमफ्राय आइहो बेयो गारि लाखिबा दाय जासोयो लासै लासै खारो दे गारि लाखिनानै रायलायदोंमोन नालाय ना दे बारल'नो बिराद मोजां मोनो जाहा जिरिसनाया आखाइयाव सुसोयो नै जोङो जायगायाव मोनफैबाय बारा गोजान नङा नालाय खाथिथारसो ओमफ्राय बोथोरा जि थान्दा बार स्रो बारसोदो ओमफ्राय दा मानसिया दंना गैयाथाय एसे नायहैना नायनोसै हाबनानै ओरैनोथ' फनबो खालामखादोंमोन खालामनायालाय ओरैनोथ' दङ होननानै बुंदोंमोन होनबाबो मालाबा समाव माहाबा थांब्रबनाय मानाय जायो नालाय बेनिखायनो दंना गैया एसे हाबनानै नायहैनोसै जोंना दिमाखौबो बुं सना कालार माथो Mama, Sona, Maina, nah. Mama, nomo hende, nomo. Undun oंखारबाय बे गेलेनानै मेंबाय सानजा सोनाब चक्रानगिरि खुलुमबाय थरेना जिरिसना खुंग्राजुमा अराय देहार मोदोम जिउ सोलेर बेमार रं बेमार जनडिस बेमारनिफ्राय मुक्ति आन्थि रनाय गासै न'खरनि बिमा बिफा जनडिसखौ जारिखांबाय जनडिसालाय ओंखारमारदों आरो एसे बांद्रायबो जायाखै माय जादों आरो बे लोमजाबाय थानाय मानायफ्रा मायबाबो ओंखारखायो नालाय माय जादों आरो ओमफ्राय दा जिरिसनाया उन्दुनबाथाय बिराद खुद्रियो दाना ओमफ्राय खुद्रिनो मेथाइ खनै उन्दुलाङो ओमफ्राय नै दायो मेथाइ खनै उन्दुलांबाय आरो दा सिखारगोन इयो दसे उनावहाय
बिदिनो बेना उन्दुनाया फुङावहाय थाब सिखारनानै ओमफ्राय 9टा 10टासोआवहाय खनसे उन्दुयो ओमफ्राय सिखारनानै ओमफ्राय आरो बिदि 2टा 1:30 बिदियाव उन्दुयो बिदिनो आरो बिराद फाग दङ बिनि उन्दुनाय टाइमा ओमफ्राय भिडिअखौ जिरिसनाखौनो आंखौल' लाथारबाय जाहा मुथा गावहा नुजायाखै नालाय बेखौबो एसे देखायनोसै होननानै जाहा मुथा गारि सालायदों त्रिशुल मोजां नुयो जमा डाइरेक्ट जमासो डाइरेक्ट बोरैबा दामोलिखो आंगुर थालिर बेखिनियानो आरोखि गाबोन आरो बिदिनो खलाफोरखौ इयाव लायजागोन दावहानियाव खला माबा सावनांगोन ना मामिया ओरैनो थानो आराम नायनो होयाखै ना मा नायनो होयाखै जोङो नै दायो फुजायाव थांनो ओंखारबाय मेंख्रां जिरिसनाया गुंखिया है जाहैलि न' गुंखे सुंखे जायो भिडिअआवथ' नुखायाखै इदि नायसना नै देलायबाय ओमफ्राय फुजायाव थांनोबाथाय आं इदि गुफुर गाननानै थांनो लुगैयो आरो साफा मोनो ओमफ्राय गुफुर गानजोब्बाय आरो नै आंना ओमफ्राय माबानिया बेदरनि मालाया रांख्रेबबाय एसे गोथाव मोदोमो ओमफ्राय हिमानसि मोना थांग्रोबाय हिमानसि बिमा बेसो थांग्रोबाय आरो ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै ना शिवरात्रिनि नामाव महाशिवरात्रिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय बे शिवरात्रि फुजाया जाहाथे बयनिबो थाखाय मोजां जायो आरो बयबो मोजाङै मोजां माने फुजाखौ खालामनो हायो आरो नायनो हायो बिनि थाखाय आफा इसोर महाशिब बाबानियाव बयनिबो थाखाय आङो बोर बिबाय जाबाय जय शिवरात्रिनि जय शिव शंकर जय शिव बाबानि जय एसे साफा खालाम मामा सना माइना नुवालै खोमसिनि माबा आरो Rồi. Giờ sao mà khang hay? Sao mà chim lạc thế? Tắm chứ. Đi tắm vào. Nè, mua bò kia mà. जोङो मन्दिराव मोनफैबाय ओमफ्राय लाइनाव दङ आरो बावनो मोनथ'वाखै जिरिसनायाथ' एकदम नेनो बासुबाय नामाथाय आखाइखौनो जाखार जागासिनो बियो जिरिसनाया दाबायदियाव उन्दुयो नालाय ओंखारबाय खोमा एसे बेखायनो जल्दि माबानानै जल्दि थांसै आरो ओमफ्राय मानसिफ्राथ' बहुद दङ बेयावहाय गथ' गोनांफोरा एसे थाब जायगा मोनग्रोदों आरो ओमफ्राय जोंहा गथ' गोनांना एसे जायगा मोनग्रोदों आरो लाइनावसो दङ फुजाखौ होखांबाय ओमफ्राय सान्दुङाबो बिराद गोसा जाबाय बाराबो बिराद गोसा जाहा जिरिसनायाथ' गगा मोनदों नालाय बे बार खोलो खोलो बारनायाव बाराबो लाबाय थानो हाया ओमफ्राय मानसियाबो उन्दुबाय दाबायदियाव उन्दुखायो नालाय ओमफ्राय आङो प्रसादफोर जाबोथ'वासै आरो प्रसादखौबोथ' आं जानो हानाय नङा होनबाबो फुजानि नामाव हय गरनै गरथामसो जागोन होननानै सानदोंमोन दा उनावहाय जासिगोन दा उनाव मुस्रा लांफायगोन दा बावनाय मानायानो जोबथ'वाखै नालाय बेनिखायनो प्रसादफोर जानायबो जाथ'वाखै आरो दा लास्टआवसो जागोन ओमफ्राय नै जोङो दायो न' फारसे थांगासिनो जिरिसनाखौ बामनानै मेंसैहाय दाना ससे बिदि उन्दुनायखौ बामनानै थाबायबानो माबानो बिराद मेंनाय मोनो उदै सानाय मानायफोराबो बारा मोजां हामजोबाखै नालाय बेनिखायनो खस्थ' मोनो आरो ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाराद्राय गोलाव ब्लग भिडिअ बानायबाय थाला बांद्राय गोलावबाबो नायनो बायोना मानसिफोरा आंबो नायनो बायो अबेसे गोलावद्रायखौ होनबाबो गोलावसो जाबावो
लोगोफोर बिदिबा एसेनोसै जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव बेबायदि गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे बिदिब्ला एसेनोसै बाय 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 गोसोखौसो बाय बाय होनदों